long live. Tiripura tole tole bhagte. Samata long live. Bakra long live. Bakra long live. Rati bole chulo mari noi. Rati bole chulo mari noi. Tiripura tole tole bhagte. 12 ঘন্টা বন্ধ করে থাকায় বুবাগরা সাকলাই মানে লামা সুনান বাগাই Macam caliko. সাকনি মাঝখানে সানান বাগাই Macam caliko. 30 তারিখ जों बुबागारानि साख्लाय मुंबाय এই 30 তারিখ সেপ্টেম্बर जों लामा कासुमुं फुं 6टासिम चेंखा ताबुक एकटा कक साख्लाय मुं नेशनल बैंक नि गोबां जागायाव परीक्षा लिरनायनि बागै साख्लाय जाखा आगोलनि सिमिन जेकुनु जागा चिनि बर' रक जदि कासुय टंखाय कासुय जदि टंखाय बिनि थानि डकुमेन्ट नायै प्रत्येक डकुमेन्ट नायै ब जदि परीक्षार्थी इंगांखाय शुधु स्टेट बैंक बादे नेशनल बैंक बरक परीक्षा लिरनाय आर बरकनो बरकनि डकुमेन्ट टंनाय बरक परीक्षा लिरनायनि थांमान जागायाव प्रत्येक लामा कासुमान सारा त्रिपुरानि बरं थानि आनि आवेदन एवं चिनि त्रिपुरा मथानि लिडारशिपना आनि कयमुं बरकनो जेखेबान परीक्षा लिरनायनि सुजुग याकारि नांथुन अबश्य आनि कबंमुं बनि बागै कायसा बर' अर ताबुक आनो साखरमान बाय एवं सापायमान बाय आं सानानि बाध्य अंखा बनि बागै चिनि बुबागारानि बुबागारानि कक्तियै जों तिनि अर श्रीरामपुर कुथुम रमंगै जों लामा कासुय दङ चिनि अर बर' गोबां मा अंखा एवं बर' गोबां मा नुकजाखा बनि बागै नरंथानि अ आवेदन नारमान नारथुन हिनै आनो कक सामानि अरन पाइका हामबाय तिनि लाहार कासमानि उद्देश्य तामनि बागै तिनि लाहार कास जागानार चिनि लाहार कासमानि के उद्देश्य हबन जे ग्रेटर त्रिपुरा दाक्ति माननानि बागै चिनि प्रेसार एवं अबन जों गभर्नमेंट ऑफ इंडिया नि ऊपर जों बिन बागै लाहार कास जागो एवं प्लस चिनि बुबागारा नि कक बाय एवं बुबागारा जे सामानि बाय जों सारा त्रिपुरा राज्योआव अलाहार तिनि फुंनि 6टासिम सारेंनि 6टा जरा अलाहार कास जांनाय हामबाय।